बेलाखेना हामबाय जत मीडिया फ्रेंड रंगनो दिनै मो TSF नि इंगै सदर इस बाय कबकजाक नरक जतन साइमनो सिनो हास्तो TSF नि आसाइफुरुनि सिमिकनो रोमान स्क्रिप्ट न बाय कक बरकनो मास हिनाय ते रोमान स्क्रिप्ट न कक बरकनो चालुमा खालायनाय हिने आन्दोलन खालाय फाइम तंमोनि ताबगु खालायमा तंखो गोबांमा मथा गोबांमा संगठन खालाय तंगो आवन बिसिङावनो तिनि TSF सदर इस बरक इनिशिएटिभ नाका जिरानिया SDM थांगोनाय बरक मेमोरेन्डाम याफाननानै हिननाय आं एक्स TSF हिसाबै बरक खबर होनाय आं दिनै खुमलुं तंगबा मानदागै मेलाखेना खास रांका तै तंथका सिनि TSF रक सिनि रोमान स्क्रिप्टनि आन्दोलन ताबु बुया कायराखो मनो इनिशिएटिभ नायनाय गोबां मा जागा तिनि सदर इस सिमिग्या सदर साउथ सदर नर्थ सारा हास्ते गोनाङैनो बरक खालायनाय बरक कग्रजाक अमाहायकेनो तिनि आमोनो अंग हिसाबै तिनि फार्स्ट जिरायनायाव SDM थांगिरिनाय आबन सकां बरक आगरतलाबो रखा आगरतलाबो खालायका तिनि सेकेन्ड स्टेप TSF नि जिरानिया SDM थाङै ताबुक जों खुमुलुं मटर स्टेननि चिमेक हिमबट खालाय थांलाय तंलाय जत मानसा फाइने प्रेस मीडिया नो पुलानो हामबाय मारु जों तिनि सदर इस्ट डिविजनल कमिटी तै खुमुलुंनि TSF बाय कासा हिमबटक संसाखा अ जों हिमबटक जों खुमुलुंनि सिमि चेंगि थाङै जों जरायना SDM जरा थाङै जरायना SDM जों मेमोरेन्डाम रोमान परे सिनि तिनि हिमानि जे रेली पाइजाकनाय तै सिनारो जों हायकेना जों गंमा स्कुलनि स्टुडेन्ट जोंनो हाय सिनारो लगिरि फायके तांगि हिन्दी जे परिनाय सोरनाय बरकबो साइमानो जे जों तामगै जों बाहायके जों ककब्रक रोमान स्क्रिप्ट बाय जों बाहायके नाङै दं हायनि बागैनो दिनै जोंनो गोबांमा अर्गानाइजेशन गोबांमा स्कुलनि स्टुडेन्ट जों फायै गोबांमा बरनो फायै जोंनो लगिरि फायके जों आमो बिसिनि जों केसारामो जोंनो जत ताकुते बुकक जोंनो बाहायनो जों ताबुक जों थानाय जम्पु बिसिनि मोनसे सिमि सिनि मुभमेन्ट चेंजाखा TSF नि मुभमेन्ट ककब्रक रोमान स्क्रिप्ट नतै आगिबो जों चेंगिनि फायो 1968 नि सिमि जों TSF जों रोमान स्क्रिप्ट नतै चबा खाय दंमानि जों हायना हाय ताबु जों चबा खायनाय खायबो थांनाय जे सिनि खरांनो त्रिपुरा गभर्नमेन्ट जेकुनु कायसे जोंनो कग्रिया साक जों सिना मुभमेन्ट चया खायखानाय ए जुदि कायसे बरक खबर होया जोंनो हायखबा जोंनो कोनो कक्तन होय आंगाके जों बावनो नाय जे जों अमर साइटिक बां तेबो कटर मुभमेन्ट खायनायनि बागै जों ताबुक जरायना SDM थाङै जों मेमोरेन्डाम याफानाय खोनामानि रोंसोरोंनाय रक बादेबो रोंसोरोंनाय रकनि फेमिलि एबा पेरेन्ट्स रक फाइ मानजक फायो माने गोसो रक बां पेरेन्ट्स रक बरक 200 एबव दङो पेरेन्ट्स रकबो मनफोर्ट याकलि खुमपुइ अमायके जों सिनारो रेलिबो ब्रंनि चरायनि फिउचार नासिगै बरक बहायनो सिनियर रेलिबो फाइ जोंबाय जइन खायपायजाक ताबुक जों जरा बोसोग स्कुलनि रोंसोरोंनाय रक सफैखा सिनारो गोबांमा ताबुक नायदि सिनि खुमुलुं एन्टि ड्राग्स कमिटि दङ तै सिनि स्कुलनि स्टुडेन्ट दङ आमर खबै जत खबै सिङरो 13 स्कुल हाय दङ